दिनै बे जोंनि 8थि जे संकस खेराइ बावहाय खेराइ फैदों बेयावहाय जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै बाहाय मोनसे न'ब्लां गायसनफैनांगौ दङमोन। दा बिथाङा मोनसे जाहोननि थाखाय बेयाव सफैनो हायैयाव आंखौ दैथायहरदों। दिनैहाय बाहाय 50 लाखनि जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे कमिउनिटि हल जों बेयाव गायसनदों। जिहेतु बोसोरै बेयावहाय संकस खेराइ फुजा बेयाव जाफैयो, बिनि थाखायनो मोनसे कमिउनिटि हल नांगौ जानायखाय जोंनि सरकारनिफ्राय बे कमिउनिटि हलखौहाय दिनै बानायना होनायनि थामथिम खालामनाय जादों। बिनि थाखायनो दिनैहाय जे बावहाय जोंहा गोथार महाशिबरात्रिनि दिनावनो दिनैहाय जोंनि संकस बे चौधुरी घाटआव संकस खेराइ जे बावहाय फुजा जाफैदों, बिनि थाखाय आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। महाशिबरात्रिनिबो लोगोसे जोंनि जे बाथौ खेराइ जे बेयाव जादों बेनि थाखायबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। बेबायदिनो जोंनि सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय खालि बाथौ धोरोमल' नङा, गुबुन गुबुन जे धोरोम ब्रह्म धोरोमानो जा ख्रिस्ट धोरोमानो जा गोबां जे धोरोमफोर दं, हिन्दु धोरोमानो जा बयनिबो जौगानायनि हाबाफारि जों लागासिनो दं लासै लासैनो। आरो दिनै जों बेवहाय संकसआवहाय मोनसे कमिउनिटि हल गायसनफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। इभिक्सना मोनसे नर्माल प्रसेस। इभिक्सना सिगाङावबो जादोंमोन, सिगांनि सरकारनि दिनावबो जादोंमोन। इभिक्सना नोङो जे मोनसे गामियाव इभिक्सन जादों, जों मिथिनायाव बे गामिनि सुबुंफ्रा अरिजिनेल गामि दंखायो, गाव गावनि गामि दंखायो, न'बो दंखायो बिथांमोनहा। गतिके जोङो हाग्राखौ बासायनांगोन, हाग्रा थाबासो जों मानसिया थागोन। आरो जों हाग्रा ओनसोलनि थाखायसो जोंनि बड'लेण्ड ओनसोला मिथिजायो। दिनैहाय जोङो हाग्राखौ फोजोबस्रांनानै लाबाय, भुटान बर्डारसिम हाग्राया थांबाय। जोंनाव साल बिफांनि थाखाय जोंखौ मिथियोमोन, जोंनि बे कुसुगाव हाग्राया एसियानि सेकेन्ड लार्जेस्ट साल फरेस्टमोन। खिन्थु दिनैहाय बेवहाय नोङो सालखौ नागिरनानै मोननो थांला। बे जोंनि माने आथिङावनो जोङो रुवा दाननानै लानाय बायदि जादों। जोंहा साहा ओनसोलथिं थाङै थाङै भुटान बर्डार नांहैबाय, नाथाय जोंहा खोलाहाथिं गोबां हा दङ, हाजार हाजार बिगा हा दङ खोलाहाथिंजाय, खालि हा जायगा दं। बे खालि हा जायगाफ्राव जों थानो हायो। आरो सोरबाफोर हा गैयै मानसिफोर बेबायदि हाग्राथिं थांनांदोंबा जोंनो सरकारनाव जुदि दरखास्त' होयोबा, जोंना हा मेलायाबो सोलिगासिनो दं। लोगोसे जोंहा बैसोमुथि होननाय मोनसे मिशन दा लन्च खालामनाय जादों। साफ्रोमबो हा गैयै मानसिफोरनो हा होनो थाखाय, मोनफ्रोमबो हा गैयै न'खरफोरनो थाखाय हा होनो थाखाय। हाल' नङा, जायफोर हा गैजायै मानसिफ्रा जोंनि सरकारनो दरखास्त' होयोबा जों हाजों लोगोसे न'बो लुनानै होनायनि थांखि लादों दा। बेखायनो जों हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै बाव गामि फसंहैनायनि जेबो गोनांथि गैया। हाग्रा नङै ओनसोलफ्राव गोबां हा दङ। बे हाफोरखौ जुदि सरकारनाव बियोबा जों सरकारनिफ्राय हाखौ होगोन, लोगोसे न'बो लुनानै होगोन। जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय गोबां एसटि नङै मानसिफोरा दा रोजा रोजा सुबुंफोरा हाबनानै दङ। दा बैसोर रोजा रोजा सुबुंफोरखौ गैया खालामनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ माबाफोर राहा लादों नामा सार? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेंनाया दिनैनि जेंना नङा। बियो जेब्लानिफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय गायसननाय जादोंमोन, बे समनिफ्रायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेंनाया दङ। नोंथांमोना नुदों लासै लासैनो जोङो इनिसियेटिभ लागासिनो दङ। सोरबाफोर नोङो साहा बागान खालामनानै थादोंमोन, रोजा रोजा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौहाय गायसननानै बागानफोर गायसननानै लानानै दंमोन। बे बागानफोरखौ जों होस्रांदों, दिनै होस्रांनानै बेखौ खालि खालामनाय जादों। बे ओनसोलखौ जों गोरिब दुखिया जायफ्रा हा गैया, बे मानसिफोरनो जों हाखौ होनानै होगोन। जोंहा बर'फ्रा दिनैहाय हानि माने खमि जायाखै। नोंथांमोना नुदों बर' गामि गामि दिनैहाय आबाद थिलिफ्रा ओरैनो दङ, गोग्लैनानै दङ, हाफ्रा गोग्लैनानै दङ। हाखौ माने मावनानै जानो मानसि गैया। गतिके दिनैहाय माने बर' न'खरफ्रा जे हानि जेंना जाथारदों बेबायदि होननानै जोङो बुंनो हाया। जोंहा गोबां हा दाबो ओरैनो गोग्लैसोनानै दं। बे हाफोरखौ जुदि जों मोजाङै मावनानै जायोब्ला जोंहा गोबां रांखान्थिनि जौगानाय फैगोन। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेराव जायफोर हाबसननानै दङ, बेफोरखौ सिनायनानै लासैनो जोङो बिथांमोनखौहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय दिहुनहरनांगौनि हाबाफारिखौहाय लानांगोन। बेनि थाखाय जोङो खालि बिटिआर सरकारल' नङा, जों आसाम सरकारनि हेफाजाब नांगोन, भारत सरकारनि हेफाजाब नांगोन। जिहेतु जोंनावहाय दाबो पुलिस बिफाना फुल्लि फैजोबाखै, जोंनो पुलिस बिफाननि हेफाजाब नांगोन। बेनि गेजेरजोंसो जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जायफ्रा माने बेआइनि भाबै दखल खालामनानै दं, बिथांमोनखौ जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय लासैनो गुबुन जायगायावहाय दोनहैनो हागोन। ओनसोलनि जेसेबांनाखि बर' बा नन बर' सुबुंफोर दङ, बिसोरखौहाय समान समान मुलुग दरबारावहाय लांफानो थाखाय दानि जे सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्ट बिसोरो जेनेबा मा राहा लागासिनो दं सार? मुलुग दरबाराव लांनायनि बाथ्राल' नङा, जोंनि ओनसोलावनो थानानै जों बोरै जौगानो हायो, मुलुग दरबाराव थांबाल' जे जों जौगायो बेबायदि बाथ्रा नङा। जोंनि गेजेरावनो, जोंनि ओनसोलावनो थानानै रांखान्थि बिथिङै, समाजखान्थि बिथिङै, हारिमु बिथिङै, राव थुनलाइ बिथिङै, जेरैबो बिथिङै जेरै जों बोरै जौगालांनो हायो, बेनि थाखाय जों नाजाबाय थानाय जादों।
नोंथांमोना नुदों मोनफ्रोमबो रावनि डेभेलपमेन्टनि थाखाय दिनै बिटिआर सरकारा रां होदों, रांनि मदद होदों, थुनलाइ जौगानायनि थाखाय रां मदद होदों। जोङो फरायसालिफ्रा जाहाथे मोजां जालाङो बेनि थाखाय जों स्कुल एडप्शन प्रग्राम लादों, दिनै सुपार 50 प्रग्राम लादों जाहाथे फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ मुगायावहाय जौगानो हायो। दिनै दिल्लीयाव थांनानै UPSC कचिं 50 जन जोंनि फरायसाफ्रा UPSC कचिं लाहैदों। दिनै जोङो IIT नि कचिं होदों, मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय कचिं होदों। सुपार 50 जोङो मेडिकेल IIT आरो UPSC नि थाखाय मोनथाम जायगायाव होदों। बेजों लोगोसे जायफोर सुबुंफ्रा दिनै PhD खालामनो थांदों, गोजौ फसंथानफ्राव एडमिसन मोन्दों, बिथांमोननो जोङो 2 लाख रां खरि जोङो अनसुंथाइ होदों। बेबायदिनो जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे जेरैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेनि थाखाय बिटिआर सरकारा अहरह खामानि मावगासिनो दं। आच्चा, बे संकस खेराइ फुजाया जारिमिनारि संकस खेराइ फुजा होनना बुङो। ओरैनो बियो खेराइ फुजाल' नङा, जारिमिनारि। जोंनि गोरों गोराफ्रा बे संकसआव मोनसे जारिमिननि सं दाननानै बेवहाय गोदो गोदायनिफ्रायनो बेवहाय बर' जाथिया बिर बिरांगनाफ्रा बोराइ बाथौखौ फुजिनानै बबेबा जुद्धआव थांनाय, बबेबा मोजां हाबायाव थांनायनि सिगां बेवहाय मोजां रोखोमै आफा बोराइ बाथौखौ फुजा होनानै बे थावनियाव फुजा होदोंमोन जाहैदों। गोथार जारिमिनखौ आंबो बुजिजोबला, खिन्थु बे हिसाबै बे जारिमिनारि संकस थावनिखौ लानानै जोंनि गुदि बाथौ बा गासिबो बर'फोरनि बाथौ सिबियारिफ्रा बोसोरफ्रामबो खुंबोयै देग्लाय 80 बोसोर जाबाय। बे 80 बोसोरावबो दिनै बे गसाइगावनिल' नङा, आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बाथौ सिबियारिफ्रा बाव फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव आफा बोराइ बाथौखौ सिबिनायाव गोबां बाहागो लादों। आयदा बादियै दा मोनायाव धोरोम पार्बन बादियै बेवहाय खेराइ बाथौनि गुदि जेनाखि नेमखान्थि खेराइ पार्बनबो जागोन। बेनिफ्राय गाबोन फुङाव बेयो जोबनाय जाहैगोन आरो दा थिग बादियावनो जोंहा जेनाखि बाथौ धोरोमानो बर'नि आदि गुदि धोरोम। बाथौ बा मानि मोनबा, थौ मानि तत्त, पन्चतत्त, हा बार दै अख्रां अर मोनबा तत्तखौ लानानै जोङो बे बर'नि बाथौ धोरोमा गोदोनिफ्रायनो परम्परागत सोलिबोदों। आरो बे सोलिबोनानै जाहाथे जोंनि बे जारिमिनारि जायगा हिसाबै आसामनि जेसेबां बर'फोर दङ, नट अनलि आं बाथौ धोरोमखौल' आङो खावलायाखै, बे जुदि जारिमिनारि जों बेखौ लाबायब्ला बावहाय जाहाथे बयबो हेफाजाब होलायनानै जोङो बे चौधुरी घाट बाथौ थावनिखौ जाहाथे सारा आसाम तथा भारतआवनो मोनसे धोरोमारि तीर्थस्थान हिसाबै जाहाथे भबिष्यतआव गायसनलांनो हायो बेनि थाखाय जोङो नाजालांगोन। आरो जाथाय बेवहाय जोङो सरकार बिथिंनिफ्रायबो मा होनो हायो बेफोरनिफ्राय आसनि हिसाबै दानि बिटिआर सरकार आसाम सरकारनिफ्रायबो मा होनो हायो बेफोराव कमिटिफ्रा स्ट्रंलि बेवहाय नाजानांगोन। आरो बे जायगाया जाहाथे आफा बोराइ बाथौनि अननायाव देग्लाय 80 जाबाय। नेक्स्ट जेनेरेशन बाय जेनेरेशन सुबुं माहारिया बुहुमनिफ्राय जोबस्रांजागौसिम बे थावनिया जाहाथे मोनसे बाथौनि आश्रम मोनसे थावनि जायो, तीर्थस्थान मोनसे जायो, बिनि थाखाय नाजालांनो थाखाय आं गासिबो दाब दाब जायगानिफ्राय बाव फैनाय बाथौ धोरोमारि मानसिफोरखौ आं खावलायदों। आरो जोंबो बे ओनसोलनि जायगानि जानानै जोंहा गोग्गानाय दङ, जिहेथु जोंनाव मोनसे गोथार जायगाखौ बर' जारिमिनारिफ्रा दिहुननानै गालांबाय। आरो बे जायगाखौ जोंहा रक्षनाबेक्षन होनांगौ दायथ'आ जोंनि जाहैबाय आरो एसेनोसै, जाहाथे बे जालांबाय थायो आफा इसोरनि अननायाव। बाथौ आफादनि जानानै बाथौआथ' आं बेखौनो खावलायदों जे गुबुन धोरोमफ्रा जेरै धोरोमनि माबायाव
बिराद नांथाबो धोरोमखौ बिजनेस हिसाबै लानो नाङा आरो जों बाथौ धोरोमा धोरोमखौ मोनसे बेबसाय हिसाबै लाया जों रावखौबो बुरखायाबो रावखौबो माबो जोंनि परम्परा गथ'निफ्राय दा न' डाउट बाथौआबो गोबां भाग जाबाय बिबार बाथौ मा बाथौ अब्लाबो गासिबो जोङो बाथौ बे पन्चतत्व बाथौआनो नामानो बाथौ थाबाय जेब्ला बे सोरबा बुलिजों माबादों सोरबा बिबारजों माबादों जोङो बे बाथौखौ जोङो लाखिलांगोन आरो बाथौनिनो बे तीर्थस्थान जाहैगोन आरो बेवहाय जोङो बयबो सारा भारताव जोङो एखान सिखान जेनेबा फर्मफोर फिलआप खालामनांगौबा गभर्नमेन्ट माबायाव नोंनि रिलिजियन्सआ मा ख्रिस्टियाना ख्रिस्टियान लिरो बर'बाबो ख्रिस्टियानिटि लिरो ना लिरा हिन्दुआ हिन्दु लिरो दा हिन्दु होनना बुङोदे जोंथ' बाथौआनो बाथौआबो जों हिन्दु जोंथ' हिन्दुसो लिरो नङा होमबा थिग बिदिनो ख्रिस्टान जैन बिदि लिरो फारसि बिदि गावबागाव धोरोमखौ लिरो खिन्थु जोंनि बर'फोरनि आदि गुदिया जोंहा बाथौब्ला जोंनि इजिमा जाहाथे भबिष्यताव बाथौजिम रिलिजियन्सआ मा नोंना धोरोमा बाथौजिम बेफोरखौबो जाहाथे भारतनि संबिजिराव बाथौजिम होननाय बाथौ धोरोमाबो जाहाथे जायगा मोनो बिनि जुनै जोंनि दुलाराय आसामनि बाथौ गौथुम आफादनि नङा बाथौनि जे फोनांजाब आफाद बेफोरो नाजागासिनो दङ आरो बे मोगथाङाव महर मोनोब्ला जोंबो दा लिरनांसिगौ नट हिन्दु लिरनो नाङा जों बाथौजिम बाथौ लिरनांगौ नों बुलि बाथौ बिबार बाथौ दंबाव लिरनाङा जोङो लिरनांगौ बाथौजिम दहाय जोंहा दिनै आलासि फैनाय प्रमद बर' सिमनि जानानै नुजाफैनाय राजु फंबाया बुंदों जे गावनो मुम्बाइ बादियाव धोरोमाव बाथौजिम होननानै लिरनांदों दा थिग बेबायदि जोंबो बाथौजिम होननानै लिरनांगोन नोंनि रिलिजिया मा बाथौजिम जाहाथे बे परम्पराखौ जों हालाङो आफा बोराइ बाथौनि अननायाव बयनिबो अननायाव आं बेखौनो आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबो आरो